सोमदोन गोसोआव लिलाङो सोमदोन आरो आंखौ फिन खनसे लोगो मोनफिन होदो आदा आं गाज्रिना गासैनिबो थाखाय आंनो गाज्रि दानि गथ'फोरालाय मा बर' फरायसा आफाद मा बर' थुनलाइ आफाद जेबोखौनो मिन्थिला जालांबाय सोमदोन बर'नि बिथोन होनाय आरो दिहुननायजों जौमोन सावथुननि प्रिमियार श' दिन्थिनो थाम टीम बाक्सा जिल्लानि सोमदोन बर'नि बिथोन होनाय आरो दिहुननायजों जौमोन आबुं बर' सावथुना जोनोम मोन्दों जौमोन आबुं बर' सावथुननि प्रिमियार श'खौनो बाक्सानि जफादंआव दिन्थिनो थाम टीम खालामदों बेबायदिनो जौमोन गोदान आबुं बर' सावथुनखौ 20 खालार खालि मोनाबिलिनि 6:30 रिंगायाव जफादं हालामनि बिसारपुर माइनाव मेला फोथाराव दिन्थिगोन दिथागिरि सोमदोन बर'आ फोरमायनाय बायदिब्ला बे प्रिमियार दिन्थिफुंनायाव आलासि महरै बिसानि लेङाइ आफादगिरि दीपक कुमार रामसियारि गाहाय निहातारि गुरु पबित्र बर' आरो बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फेस्ला फावखुंगुर फैलाजि बरगयारि एबा जोंस्रां बरगयारिजों लोगोसे सावथुननि महरगिरिफोरा आरो बर' सावथुन मुलुगनि गोबां महरगिरिफोरा बाहागो लाफैगोन बे प्रिमियार आरो दिन्थिफुंनायाव दिथागिरि आरो दिहुनगिरि सोमदोन बर'आ रायजो राजानि मददखौ हास्थायदों बर' सावथुन नायगिरि बिथांमोननिसिम खुलुमनाय जासिहरो जोंहा जौमोन सावथुना गाबोन जफादं हालामाव जफादं बिसारपुराव प्रिमियार श' हिसाबै प्रग्राम लानाय जादों आं आसा खालामो जे बे प्रग्रामाव बर' सावथुन नायगिरि बिथांमोना लोब लोब फैयो बेवहाय आलासि महरै सोरखौ नोंथाङा रायनाय जादों जा बेवहाय आलासि महरै फैलाजि बरगयारि ओजों गुरु पबित्र दीपक रामसियारि आरो एक्ट्रिस हिसाबै जोंहा दङ सुदेम दानि जिहेतु दावगाफु एलबाम एक्ट्रिस बिथांमोनाबो नुजाथिफैगोन आरो गोबां महरगिरि बिथांमोनाबो फैगोन बिथांमोननि बादै नोंथांनि जि फिल्माव एक्टिं खालामनाय बेवहाय नुजाथिफैगोन नामा गासै जोंनि जिखिनि शुटिं स्टाफ जिखिनि एक्टिं खालामदोंमोन बिथांमोनाबो थाजोबगोन बे फिल्मखौ लानानै नोंथाङा माबायदि आसा बायदि बेवहाय आंहा फोथायनाय दङ बे फिल्मा मोजाङैनो रायजोफोरा अनसायगोन बेनि गुबै स्ट'रिखौ आं एसे बुंजना होनि थारमाने जौमोन बैसोआव जिहेतु मालाबा सेंग्रायानो जा सिख्लायानो जा माबा मोनसे गोरोन्थि जुदि मावफ्लाङोब्ला लायोब्ला बेयाव जिउ जोबजासे एबा बैसो थाजासिम भुगिनांगौ जानो हानाय बे बुस्थुखौ लानानैनो आं बे जौमोन सावथुनखौ बानायनाय जादोंमोन आरो बिथांमोना नायनानै बुजिगोन आरो सोलोंनोबो हागोन जेन जिउआव बेबायदि गोरोन्थि मावा जुदि गोरोन्थि मावोब्ला माबायदि जानांगौ जायो लाइमोन बैसोआव जुदि जों निजेखौनो जुदि जिउ मोनसेखौ दाफुंनाय समाव जुदि माबा मोनसे गोरोन्थि मावना लायोब्ला गाबोननि प्रग्रामाव लैहोर लैहोर फैनानै आंखौ मदद होफैनो थाखाय आं खावलायहरो শ্ৰদ্ধাৰ কোকৰাঝাৰবাসী জনগণ ইয়াৰ দ্বাৰা কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অন্তৰ্গত অঞ্চলত বসবাস কৰা জনগণলৈ এটা জৰুৰী ঘোষণা আগবঢ়োৱা হৈছে কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অধীনত প্ৰপাৰ্টি বা হোল্ডিং টেক্সৰ সেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কাম পূৰ্ণ গতিত চলি আছে যিসকলে এতিয়াও সেল্ফ এছেছমেণ্ট বা ৰি এছেছমেণ্টৰ কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰা নাই তেওঁলোকলৈ আমাৰ বিনম্ৰ অনুৰোধ আপোনালোকে অতি সোনকালে অনলাইন যোগে সেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কামসমূহ সমাধান কৰি লওক তাৰ বাবে আপোনালোকে অনলাইন যোগে প্লে ষ্ট'ৰলৈ গৈ আসাম প্ৰপাৰ্টি টেক্স এপছটো ডাউনলোড কৰি এই এপছৰ দ্বাৰাই আপোনালোকৰ আধৰুৱা কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰি ল'ব পাৰিব নতুবা play.google.com/store/apps/ৱেবছাইটৰ জৰিয়তেও আপোনালোকে আপোনালোকৰ কামসমূহ সমাধান কৰিব পাৰিব যদিহে আপোনাৰ অনলাইন যোগে আধৰুৱা কামবোৰ কৰিবলৈ অসুবিধা পাইছে তেতিয়াহ'লে আপোনালোকে কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ কাৰ্যালয়লৈ গৈ ৱাৰ্ড কমিছনাৰৰ পৰা প্ৰয়োজনীয় আবেদন পত্ৰ অৰ্থাৎ ফৰ্মসমূহ সোনকালে সংগ্ৰহ কৰি লওক বিতংকৈ জানিবলৈ কোকৰাঝাৰ পৌৰসভা কৰ্তৃপক্ষৰ সৈতেও যোগাযোগ কৰিব পাৰিব ইতিমধ্যে আপোনালোকৰ সহায়ৰ বাবে মেগা কেম্প কাৰ্যসূচী অনুষ্ঠিত কৰি থকা হৈছে ধন্যবাদ